आङो सिगां नुजाफैनाय जाय मिडिया नोंथांमोनखौ आङो बे समाव जोबोद हामबाय होनाय थाबाय आरो लोगोसे बाहाय नुजाफैनाय जोंनि बिक्रमपुर दुर्गापुर खानिपुर आरो रानीसुन्द्रि आइ पवाली आरो बेजों लोगोसे बिथांमोननि आन्दारावनो थानाय साब गामि सुब्बा गामिनि गासैनो नुजाफैनो हानाय गावबुराफोर आरो रायजो राजा नोंथांमोन थ' जोङो जोंनि समयसानि थाखाय जोङो दिनै मिथिहोनो आरो बेजों लोगोसे जोंनि बे बिमा दैया आइ दैया दानि नंलिया गोदोनिफ्रायनो जोंखौ खुरगासिनो दङ आरो बिसेस हिसाबै बे दैनि खुरनाया जोंनि सोनाबथिंजायनि जि गोबां गामिफोर दङ गोदोनिफ्रायनो जुग जुग रायजो जागासिनो दङ जेरै मियादिप फात्ता हल्दार मानसिजोब जुग जुग जोङो बे जायगायावनो रायजो जाबोबाय दा बिनिखायनो जोङो बे बिमा दैनि दै खुरखानायखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों बोसोरे दैज्लां सफैयोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जों दै खाथियाव संसार जानायखाय बे बिमा दैनि खुरख्लाबनायखौ गिनानै जोङो दैज्लांनि समाव उन्दुनो ओंखारै अबस्थायावबो जोङो थानाङो थ' बिनिखायनो बिनि गोख्रों राहा होबथानायनि राहाखौ दिनै रायजो राजाया अनुभब खालामदों आरो बिनि थाखाय बेखौ अनुभब खालामनायखाय बेखौ होबथानो थाखाय मोनसे प्लेटफर्म नांगौ जानायलाय जोंहा बोसोरब्रैसोनि सिगां आवगोलनिफ्रायनो दंखायो अब्लाबो बोसोरब्रैसोनि सिगां रिभाइभ खालामफिननानै मोनसे प्रटेक्शन कमिटिबो जोंहा दानानै दोननाय दङ दा बे प्रटेक्शन कमिटिया बे रायजो राजानि जानानै बिमा दैनि थाखाय डिपार्टमेन्टजों ना बा सरकारजों रायज्लायनानै माबा मोनसे पारमानेन्ट सलुसन लाबोनो हायो खोमा बेखौ नाजागासिनो दङ आरो बिनि रिसेन्ट प्रमाना मैयासो जोङो कमिटिनि जानानै बा रायजो राजानि जानानै जोंनि लकेलावनो थानाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथांनोबो जोङो बे दिनैनि बिमा खुरनायनि आरो बिमा खुरनायावहाय जाय सुबुंफ्रा माने डिपार्टमेन्टेलि लिगेलि ना पाट्टालेण्ड हानि सायाव खुवारि मा होनो पारमिसन लानानै बख'नायनि सोमोन्दै आरो बिनि सोमोन्दै जों रायलायदों आरो बे पाट्टालेण्डनि नामैहाय बाला अन्थाइखौ बुरै बिसोरहा मोनसे बाउन्ड्रि दंखायो पारमिसननि मथे लेखानि मथे थ' बे पारमिसननि लेखानि अनगायैबो सिमना बारायनानै खुरनायाव दिनै दैया जोंनिथिंजाय नासेबगासिनो दङ थ' बेखौ लानानैनो दिनै जोङो बे समग्र दै बे आइ दै जिंनि खाथियावहाय संसार जानाय रायजो राजाफ्रा बेखौ माब्रैब्ला प्रटेक्शन खालामनो हायो बिनि थाखाय दिनै जों रायजो राजा हिसाबै बे जायगायाव ज' जाबाय थ' आंबो कमिटिनिनो आफादगिरि हिसाबै जोंनि ग्रेटार इन्ट्रेस्ट सिगाङावनि भबिसतखौ लाहरनानै थ' जोङो बिनि थाखाय मा बेबस्था खालामजायो बेखौ जोङो दिनै ओंखारदों थ' बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो EM सारनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बा आसाम सरकारनिफ्राय नङाबा BTR सरकारनिफ्राय बे बिमा दैखौ मा होनो पारमानेन्ट होबथानायनि बिमा दैल' नङा ओरै बिखि दै बेफोरनिबो खोथा ओंखारदों सरकारा आसनि लागासिनो दङ बेखौहाय पारमानेन्ट माब्रैबा प्रटेक्ट खालामनो हायो थ' बिनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय सेन्ट्रेल सरकारनिसिम प्रप'जाल अलरेडि दंहैखायो थ' बेखिनिया जासान्दि जुदि खुवारि मालिकफ्रा सिमना होसेयावबो जुदि बारायनानै खुरबाय थायोब्ला मा जाहैगोन सरकारि आसनि फैसान्दियावनो जुदि जोंनि सम्पथिया जुदि धंस जानांगौब्ला मा जागोन नैबे सिन्थाधारायावहाय दिनैहाय माने रायजो राजाफ्रा अन दा स्पट माने खुवारि जेरावहाय बाला अन्थाइ बुरगासिनो दङ बेखौहाय एसे होबथानो थाखाय दिनै रायजो राजाया ओंखारबोदों थ' बेवहाय जोंबो मिथिगौ माने बिथांमोनाबो जायफ्रा खुवारि लादों बिथांमोनाबो डिपार्टमेन्टेलि एकेबारे मा होनो लिगेलि बिसोरबो खुवारि लानानै सरकारनिफ्राय लेखा मोननायखाय डिपार्टमेन्टनिफ्राय पारमिसन मोननायखाय बिसोरबो खुरदों बे नंगौ थिग
नाथाय बिनि गेजेरावनो बे पारमानेन्ट मा होनो जिखिनि बाउन्ड्रि होनाय दङ बिनि अनगायै जेनेबा जों मिथिनायावहाय 16 बिगा आरो 24 बिगा बे मोननै लकेशनावहाय बिसोरो मा होनो पाठटालेन्टनि बे कुवारिखौ माने बिसोरो सरखारनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय मोनबाय थ' बिनि मुङैहाय जुदि अब्लाबो बिसोरो गावसिनि लकेशनाव खुरदोंबाबो नाथाय लकेशना ओरै दै खुरनायनि थिङै सोनाबथिंजाय जानायखाय बियो निस्सय रायजो राजानि सम्पतिखौ खहा खालामगोन बेखौ रायजो राजाफ्रा बेखौ अनुभब खालामनो हादों बिनिखायनो दिनै आङो फिल खालामदों आङो बुजिदों जोङो साननो हादों जे जोङो बयबो रायजो राजाफ्राबो एसे सिन्था खालामलायनि आरो कुवारि मालिकफ्राबो सिन्था खालामनांगोन आरो बिनि गेजेरावनो एरा धरा खालामनानै जोंनि गेजेराव माबा मोनसे मिला मिसा जानायनि गेजेरजों जाहाथे बे कुवारि खुरनाया बाला अन्थाइ खुरनाया रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि रायजो राजाफोरनि लुबैनाया बेनो जेरैखियाब्लाबो माने रायजो राजानि सम्पतिया नस्थ' जानो मोना पाठटालेन्टनि कुवारि बयन दंब्लाबो जावदोंब्लाबो माने बे जावनायनि नामैनो जुदि गासैनो रायजो राजानि न' बां गासैबो जुदि दंस जाजोबोब्ला ओरै सोलोंथाइनि खोथा दङ बेंटल कलेज दङ डिग्री कलेज दं जुनियर कलेज दं आरो बायदि बायदि मा होनो सोलोंथाइनि मोनसे सेन्टार जाबाय जोंनि बेंटला ग्रेटार बेंटल हिसाबै जुदि बेबायदि नस्थ' जुदि जालांजोबनांगौब्ला बेयो माबोरै जागोन थ' बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामनानै दिनै कुवारि मालिकखौबो जोङो बुंगोन नोंथांमोनाबो जोंजों फैनांगौ आरो जोंबो नोंथांमोननिसिम फैखाबायानो थ' बिनिखायनो रायलायनायनि गेजेरजों नोंथांमोननि कुवारि लानायाबो लस दाजाथों जों बेखौ सिन्था खालामो आरो जोंनि रायजो राजानि धोन सम्पतियाबो नोंथांमोननि बे खुरख्लाबबाय थानायजों नस्थ' दाजाथों बेखौहाय जोङो मोनसे मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों माबा मोनसे लाइनाव फैनो हायोबा निस्सय बियो समाधान दं होननानै जों सानदों बेनिखायनो जोङो दिनै आपिल खालामगोन नोंथांमोनखौबो नोंथांमोना मानिनांगोन आरो मानियाबा बेबायदिनो हयथ' रायजो राजाफ्रा ओंखारबाय थागोन बिमा गोबांनि फिसा बायद' जानो हागौ जुदि रायजोआनो राजाखाब्ला रायजोआ जुदि डिपार्टमेन्टालि सरखारनियाव नङाब्ला डिसि अफिसफ्राव जुदि थांनानै दहरना हैलायनायसिम जुदि जायोबा हयथ' नोंथांमोननि बे कुवारि लाइसेन्सआ निस्सय बियो बातिल जागोन थ' बेखौबो जों लुबैया नाथाय बिनिखायनो माबा मोनसे आरोबाव आन्डारस्टेन्डिंनि टेबोलाव फैनानै समाधान जानायखौ जों लुबैदों दा दिनै आफादत्त बे सरखारनि स्किम फैसान्दि आरो जों नोंथांमोनजों लोगोसे रायज्लायनानै मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंआव फैसान्दि दिनै रायजो राजाया फिरफिला लाबोबाय मोनसे बाउन्डारि गायना होलांथ'नो थाखाय थ' बे बाउन्डारि गायनायखौ नोंथांमोना जोङो फार्दार माने रायज्लायनायसिम नोंथांमोना बेखौ मानिथ'गोन जों बेखौ आसा खालामबाय आरो बेवहाय खुनु नांलाय खमलाय गैया जोंबो जुग जुग बे जायगायावनो रायजो जानाय नोंथांमोनाबो बे जायगायावनो रायजो जागासिनो दङ जों बयनिबो सुबिदा उसुबिदाखौ सानलायलायनानै जों जाहाथे मानिलायनानै सोलियो जों बेखौ बिनि थाखाय जों दिनै रायजो राजाया बेवहाय ज' जानो थाखाय बायद' जाबाय नोंथाङा जे मोनसे खोथा बुंदों नांगौनि बारा बिथांमोना अन्थाइ बालाखौ खुरदों बेसे बिगासो बिसोर बारायनानै खुरदों थारमाने बियो जाहैबाय ओरैनो जोंनि मिथिनायाव जोंबो दाबो मा होनो डिपार्टमेन्टेलि अफिसियेलि जोङो कागज पत्र गासैखौबो चेक खालामाखै बेनिखायनो आङो बुंबाय माने जोङो टेबोलाव जुदि रायज्लायोबा हयथ' एमबा थानांगोन सरकारनि थरफनिफ्राय ओमफ्राय अफिसार डिपार्टमेन्टनि अफिसारफोरबो थानांगोन आरो ओरै कुवारिनि मालिकफोरबो थानांगोन आरो लोगोसे जों संसार जानाय रायजो राजाफ्राबो थानानै बिनि एक्जाक्ट माबाखौ माबायोब्ला सालिजारि खालामलायनानै एरा धरानि गेजेरजों समाधानखौ जोङो बेखौ लुबैदों आरो बेवहाय नांलाय खमलायनि खोथा गैया जोंहा रायजो राजा दङ बेवहाय अनेक जाथि दङ बर' दङ सान्थालि दङ आदिबासि दङ नेपालि दङ आरो मा होनो मुस्लिम दङ गासैबो जों एखे जाथियै बेवहाय धोरोमनि खोथा गैया बेवहाय भाषानि खोथा गैया बेवहाय माबा मोनसे पार्टिनिबो खोथा गैया जों दै जिङाव संसार जानायखाय पार्टिजों खोथा गैया एनि हाउ माने जोंनि बे सरखारि भाबै जि स्किम फैनो गोनां दङ बे फैजासिमावहाय जोङो एरा दरायैहाय मिलायनायखौ जों बेखौ लुबैदों आरो बेखौनो जों समाधान जागोन जों फुरा आसा दं होननानै ना माबोरै रायजोफोर बे आरो बे